गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासं। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैनो नागिरो। मैया दुलाराय बर' फरायसा आफाद बारग' एनडिएफबि आरो बोजोब थामहिनबा बड' उमेन जास्टिस फरामनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां अनजालि दैमारि बिथांमोना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमो आरो बेवहाय बिथांमोना लोगो हमनानै थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइनि बर'नि मोनब्रै आफादजों आसाम सरकार आरो भारत सरकारजों लोगो नांनानै गोजोन गोरोबथा खालामनायाव हाइनास आरो नन हाइनासखौ नायनानै सेन्ट्रेल जेलाव थानांनाय रन्जन दैमारिजों लोगोसे गासै 52 साखौ एनआइए नि केसनिफ्राय बोखारनाय जा रादाय दंमोन बे बाथ्राफोरखौ गुवारै सावरायज्लायो। बेजों लोगोसे 9.3 दफा बायदि रिहाबिलिटेसननि सोमोन्दै जा मख'नाय दङ बेखौबो गुवारै सावरायज्लायो। गोजोनथाव बाथ्रादि बे सावरायज्लायनायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रन्जन दैमारिजों लोगोसे गासै एनडिएफबि फोरनि केसखौ लानानै एनआइए आरो सिबिआइ फोरजों सावरायज्लायना रायजो खालामनायनि खोथा बुङो। आसामनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ लाख लाख मटर साइकेलनिफ्राय हमनानै गेदेर गेदेर गारिसिम 15 आगस्तनिफ्राय नभेम्बरनि 15 खालारसिम थामहिनबा 3 मासनि थाखाय गेदेरथार अफार लानानै फैदों। जायफोर बिथांमोना गारिनि आरसि ड्राइभिं लाइसेन्स बेफोरखौ दिनैसिमबो डिजिटेलाइज खालामाखै बिथांमोनखौ बे 3 मासनि गेजेराव खालामनो थाखाय बिथोन होदों आरो लोगोसे सोरबा गारिनि आरसिया इनभेलिड जालांबायब्लाबो फिटनेस सार्टिफिकेटनि थाखाय दासिमबो एप्लाइ खालामाखै बिथांमोनखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिथोन होदों। मख'थावना दि डिपार्टमेन्टआ अफार होनाय बायदिब्ला 15 आगस्तनिफ्राय 15 सेप्तेम्बरसिम जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामगोन बिथांमोना 50% रेहाय मोनगोन आरो जायफोर बिथांमोना 16 सेप्तेम्बरनिफ्राय 15 अक्ट'बरसिम एप्लाइ खालामगोन बिथांमोना 30% रेहाय मोनगोन आरो 16 अक्ट'बरनिफ्राय 15 नभेम्बरसिम जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामगोन बिथांमोना 20% रेहाय मोननायनि खौरां फोसावो। अदेबानि 16 नभेम्बर 2023 निफ्राय बे सुबिदाखौ डिपार्टमेन्टआ बोखारनाय जागोन होननानै मख'नाय जायो। मैया हारियानानि आबादारि आफादनि दैदेनगिरि राकेश टिकाइटारआ हारियाना सरकारनि सायाव हुंखार होयो। आथिखालाव हारियाना सरकारा जाय हारिमायारि दाङाबाजिनि थाखाय 144 धारा फोसावना होदों बे समावनो दिनै हिन्दु संगठनआ गोजोन हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ बिथाङा सोंखारियो। थारै हिन्दुफ्रा हायोब्ला मुस्लिमफ्राबो हानो नांगौ होनना बिथाङा गोख्रों रावजों सोंखारियो। मानो होनोब्ला 144 धाराया मुस्लिमनि थाखायल' नङा होननायजों लोगोसे सरकारनि बेबायदि मुगैथाव थांखिनि थाखाय बिथाङा नांगौ जायोब्ला 25 लाख ट्रेक्टर राजा लामायावबो ओंखारना सरकारनि हेंथायै सोमावसारनायनिबो हुंखार होयो। थारै नोंथाङा आधार कार्ड आपडेट खालामाखै नामा? थामहिनबा थारै नोंथांनि आधार कार्डआव नोंथांनि मुं, बैसो, जायगानि मुं, बिफानि मुं बायदिफ्रा गोरोन्थि जानानै दंब्ला बेफोरखौ कारेक्सन खालामना आपडेट खालामनायनि खामानिया सोलिगासिनो दं। बिनि थाखाय नोंथाङा आधार कार्ड सेन्टाराव थांब्ला आपडेटनि मुङाव 50 रां होनो नांगोन नाथाय गावनि मबाइलजोंबो खालामनो हायो। बेनि थाखाय सोरबाफोर दिनैसिमबो आपडेट खालामाखैबा नैबे स्क्रिनआव थानाय लिंकआव थांनानै आपडेट खालामनो हागोन। मोनथिनो गोनां दि आपडेटनि खालारा 14 सेप्तेम्बरसिमल' मख'नाय दं। मैया मायांनि हिलाइखन्दी मुंनि दाबसे जायगायाव गंसे 4 साखा गारिया सनकानि धाबानिफ्राय फैबाय थानाय समावनो बुरलुंबुथुर दैमायाव गोग्लैयो। बे जाथायखौ नुनानै ओनसोलनि सानैसो सुबुंफ्रा बोखांनो नारा-नाथा नाजायै जोबथायाव गारिनि आयनाखौ सिफायनानैब्लाबो सेंग्रा सिख्लाफोरखौ गारिनिफ्राय दिहुननो हादोंमोन नाथाय सासे जायगायावनो जिउ गोमायो आरो थैनाय सुबुंखौ सासे पुलिस होननाबो मिथिनायजों लोगोसे 3 जखम जानाय सुबुंखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजाव लांनाय बाथ्राखौ सुलुङाव फोरमायो। सोमोनांथाव बाथ्रा दि बे जाब्रबथायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगो मायां थानानि असि बिथाङा जायगायाव थाङो आरो रैखा खालामग्रा सुबुंफोरखौ थांनानै बेबायदि एक्सिडेन्ट जानाय गारिखौ माब्लाबो दांनो नाङा होनना गोख्रों रावजों बुंनाय रावखौ सहायनो हायैनि थाखाय रैखा खालामग्रा बिथांमोना असि बिथांखौ नाख्रांनासै आरो बुदला बुसि खालामो। मोनसे सोमोनांथाव हाबाया साननैसो सिगांनिफ्रायनो समाजारि बिजोङाव गोबां सावरायजागासिनो दङ। बे हाबायाव सासे आइएएस आरो सासे आइपिएस अफिसारनि गेजेराव जानानै थाङो। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला 2000 रांजोंनो बिथांमोननि हाबाया गाजा गोमजायै जानानै थाङो। हाबानि खरसानि मुङाव खालि बिथांमोना कर्ट मेरेजनि सरकारनि फिस आरो थाइनैसो मिथाइ बायनानै बिथांमोननि हाबाखौ गाजा गोमजायै खुंलाङो। मख'नो गोनां दि हौवा गोदान बिथां छत्तीसगढ़नि आइएएस जुबराज महम्मदआ 2021 मायथाइनि इउपिएससि आनजादाव 458 रेंकआव उथ्रिसारनो हादोंमोन आरो हिनजाव गोदान मल्लिकायाबो 2021 मायथाइनि इउपिएससि आनजादाव 637 रेंकआव उथ्रिसारना सानैबो समानै ट्रेनिंआव लोगो मोनज्लायदोंमोन। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिननायनि मिजिंजों नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननानै आंनि गोदानथार एसपि बड' निउस चेनेल नोंथाङा दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब आरो रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय।